हाय लोगोफोर, नै आं बेरेफुंजानि ना नायनो थांनो नागिरदों। आं मैयाहाय ना सानानै दोनदों, सेन आरो खखा नायनो थांनि। गुड मर्निं लोगोफोर। नै ना नायना फैदों। केजि मोनसेसो जागोन, केजि मोनसेसो। आंनिया थांफिननो हाबायलै। नै दाबायदिनि नाया बै सेन सानायनि गोजौआवहाय बेबायदि नेटखौ सोंनानै गोथौ खालामनानै दोननांगौ आरो अब्लानिया नाया बारै बारै नांनानै थायो। आया बेसांनो बिदि नेटाव नांना थाबाय। आया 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 हनै आरो गैथारा। दङ थफ्लासो जुबाय। हा? बारा गैया ने? लाबोखा बासिनो हागोन जोंना। बिथिं ना बेलेग हायखालाबा हनै हाखरा रानना थाबाय दे। थादो र' आंहा नोंखौ नायग्रोदो ओमफ्राय दा लास्टआव नायगोन। र' नायबाय थानोसै बिदिबा दा लासिगोन भिडिअखौ। दिनै आरो फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामसै भिडिअखौ। दिनै सानसेमानि माबायदि भिडिअ लाबोनो हायो नायलांबाय थादो नोंथांमोना। आंहा माबायदि ना नांदो नायनो र'। नोंथांमोनाबो जायफ्रा ना सानायाव इन्टारेस्ट दं बेबायदि सानाय नायबानो जाबाय, नाङो ना नाङा मोनथिगोन। नायलाय हनै आया बिदि नांना थाबाय। बिदि मोनसे बारासो नांबायलै। मेरलालै ने नायलाय नांसोबायलै नांसोबाय। बेलेगाव नायलालै बेलेगनिखौ बेखौल' लांसैदां। दे लानोसैबालाय लायाबालाय मार लागोन दे जाला ने ओरै बबेथिं खालामदो नाङालै जानाय नङा जायाब्रा र' ओइथिं हमथुमदो ओइथिं लांबाव थाबावनांगौ। देलाय हमलाय लांबाय थाबावनो आं माथो जालाय लांला। एगारनानै भिडिअ लानो नै सासेया नायहैगासिनो नै ओइलाय निजे गोथां मोजांखौ नुलाथाय आंनि मबाइला। नामा नायना फैदो। मारनै खाथिबो थानो नायलाय ना बारनायखौ नाया नायलाय अयथासार दंखायो। बिदिया नांबावाखैसो। नास्राय हिरिसो नै नाया आयो। र' बिनिखौ नायनोसै। जानांबाय ने? 5 केजि जागोन नांदोंलै 5 केजिल'। बे खांख्रायानो नै केजि मोनसे खाथियाव दङ। गोथां गोथां दाबो हरनो मोननांगौ रे। दालाय सोरथो बायनाय ओइ गासिदों हातखौ लादोलै लांजोबसै आङो। मोनसे 100हाय जिखुनु 100 50 निया थैना थाबाय रे निया आरो मानैसो होनोसोमोन। खांख्राया हनै मासे मानलांबाय ओइलाय बिनिया आयौ जि केजि नांखाबायलै 5 6 7 केजिसो जागोनदां। आंनिया जेने तेने 2 केजि जागोन। जागोन बारासो जागोनदांलै। नै खांख्राया गावबाय लाखुमानो नामायदोंमोन आरो 2 केजि मा हाबा मावस्लाबा खामजादो आदैयालाय फुङावनो दालि मोनजालायदो ना बाथोन सोर सानैयालाय। नै सानजौफु जाबाय। दायो जोंहानाव हासबेन्डनि फंबायनि हाबा दङ, बिनि थाखाय सावरि बन सिनदों जोंनि गामिनि रायजोफोरा। बेयो जाबाय जोंनि बर'नि कालचार। सोरहानावबा हाबा जाब्लाथाय बेबायदिनो गासैनावबो सावरि बन सिननाय जायो आरोना। जायफोरा सावरि बन सिननो थाखाय जोंनि न'खराव फैदों बिथांमोननि थाखाय जानाय लोंनायनि रेडि खालामनाय जादों आरो नै
Wow, tasty जाबाय ने खालामगोन दे हा गुन्दैया जाहानजों दोंसे बारान्दायाव लाना हाय आब' बा कालारा जि बरिया जाखासिगोन ने थिगानो जालालै जानाय नङालै नोंथाङा आदाया माबाफोर बुंनो नामा माने आं दा मेंनाय बारा सोदोबफोरानो हायला हा बेखौ नों सिनजोबनाय बेखौलाय जों सिननायलाय सानैदों तुग्रा मोनसे सानैदोसो बेसां सानैदोसो बेसां लाबोग्राया लाबोना फैनो हाया हनै हाख्लाय गुरनो हायाखै पावार सेन बाहायदों मेचिन बाहायदों हाग्राया नंगौना नङा ओइ आदाखौ लालाय हनै मा सानदों बना रानगोन ना राना होननानै सानदों नामा बबे आदा ओइ औवायाव औवायाव सोनारनाया गुमैसो बिलाय गुमैसो आंलाय आदासो सानदों हा लादों लाखांबाय नै फिसालाफोराबो हाबा मावसोदों मावनांगोन उपाय गैया देनां नोंसिनि हाबायाव मावनांगोन ने सोर आदा देनां नुबाय थासिगोन दा ने बे चेनेलाव आदैखौ देनां भिडिअ लाहैगोन आं मा रोङा आदैया बनायनो औवानि मा रोङो देलाय देनां माबा मोनसे हेबबोला लाहैनांगोन र' ने आदै दे मावबाय था दे माव दे फिसाफोर देनां बिराद मोसाहैगोन मावहैगोन आं नोंसिनि बियावबो हा मानो दे खैजों हरना फैबाय नै आरो ना सायदो बिथिं ना अनलायाव होनो थाइगिर अनलायाव सायजोबगोन सायजोबनांगौनो ए सायजोबदो गैजि जागोन ना अनलाया र' इसोर सिख्लाफोरा सोरबाफोर हायोबा सायफाथोसै गोथाव जाखासिगोन मोनफाबा मबाइलाबो गोलैलांना मोनफाबा हनै आरो सालोंग्राफोरखौनो हनै आरो बिदि सालोंग्राफोरा दे लोंबाय था बबेखौ दिनसो दिना दिनदो oleh do apa kerja dari singkap saja nih kerja makamu kerja jam berapa ini tahunnya lagi sih nunggu sih kalau lagi saya ada satu asalan nih kalau ini dulu tahu kita nama dong satu anak kan kita sendiri kita pun dapat ini mungkin kenapa sih ya video sampai ya only video lo sampai lebih mungkin lima sampai lima nggak kasih dulu mana aku pak kasih dulu coba tiga mau kau sudah selesai ini yang kasih nih ओमफ्राय नै बाबाया खामानि मावसोना थांलाय फैलाय जोंनो बिराद मेंबाय दां आरो बिराद टेनथ'बाय ओमफ्राय बेखौनो लाखुमाबाय आं भिडिअ नै देनां बैखौनो देरसिनफोरखौनो नायबाय थानोसैलां लाखाबाय दे नोंखौ लाखाबाय आं नायबाय थानोसै देनां गोथाव जादों ना गोथाव जादों मा मैगं लकेल दाउ आलु अमा जाया नोङो आरो माबा दे लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होना बुंदो दे बुंदो नों बुं लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होना बुं दिलै हा इदिल' खालामो
Subscribe खालामना हो Subscribe kamu. Support खालाम Support kamu. खैनाफोरखौ Kena betul. मा जायो नोंलाय आखोलाय Kena betul. ए जोबोद साबायखर दे देरसिनफोर मानो खामोन जादों Bonsin jangan sampai ini. Dan ini tadi. हाबानि बन जोंनिया बेबायदि बर'फोरा हाबायाव बिदि बन सिननानै सावरि बन सिनो हाबायाव हाबाया जोबोर गोथाव गोथाव खामानि मावग्राफोर जाबाय नों खामानि मावग्राफोर गोथाव Ayo bah, masih bujang nih, Oma Bidur Miyam. मा जादों Tarmane jaha faigun Januariयाव बिया दङ बिनिनो बन सिनायजों दिनै बिनिनो खामजादों खामानि जादों जोंनि बर'फोरनि मा बियो नियम बर'फोरनि मोनसे कालचार नियम नै अनलाया बर'नि दालि मैगं गोथाव जाथारदों ना बा बास्टर गोथाव अनला थाइगिर अनला आरो? एसामिसाव बुङो औटेङा बेजों लोगोसे प्लास ना जाबाय था होमबा जाबाय थानोसै हा दे बाहाय बुंना होनो माबा मोनसे एसां सिरि सिरि अब्ला जायो दिनैनि भिडिअ'आ बिसिनोसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय आरो आंजों लोगोसे इन्जय खालामबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आसा खालामो आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै जाबाय जाना